खुलुमबाय रायजो राजाफोर नोंथांमोना गासैबो मिथिदों आंखौ लानानै ससियेल मिडियायाव बहुद दावराव जागासिनो दङ जुरि अफिसियेल बे फेसबुक पेजाव जुरि होननाय सासे सिख्लाया आंखौ बहुद बदनाम खालामदों जों सानैबो रिलेसनाव दङमोन किन्तु जेतिया आङो जुरिखौ मिथिबाय बियो सासे हाबा जानाय सिख्ला आगोलावनो आरो डिभर्सबो जायाखै प्लास बिनिया आगोलनिफ्रायनो गथ' सासे दङ राजा नामा बेनिफ्रायनो आङो बिनिफ्रायनो हमथानो हायियाव आं बेबायदि खालामदों थ' बेयो आंखौ खोथा होनानै जे गुबुन सिख्लाखौ जे इमान थाबनो जे बियो गनायनानै लागोन आं बेखौ मालाबाबो सानाखैमोन। एक्टर sanjib बसुमतारी आरो जुरि बर' एक्ट्रेस बिथांमोननि मोनसे भाइरेल भिडिअ फैदों भाइरेल माने ओरैबायदि जाहैबाय नोंथांमोना भिडिअखौ नायबासो बुजि मोनगोन दा आंनि बुंनाय बाथ्रायाव नोंथांमोना बुजिया जानांगौ बेनिखायनो आं बुंनो भिडिअखौ जोबजासे नायलां लोगोफोर भिडिअनि क्वालिटिया एसे लेथ्रा जागोन मानो होनबा अखा हागासिनो बाहेरायाव थांनानै भिडिअ बानायनो हायाखै दा नायग्रा नोंथांमोना सब बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो मा बुंनो गोसो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों बुंहरब्लानो जाबाय जोंनि एक्टर एक्ट्रेसफोराबो आजिखालिनि जुगाव लाजिला आं डाइरेक्टलि बुंखायो एक्टर एक्ट्रेसफोराबो लाजिला दानि जुगाव गावनि गोसोनि लुबैनाय गावनि गोसोनि हास्थायनाय माने खालामनानै जाफुंहोनांगोन अब्लासो बिसोरनि गोसोआ गोजोनगोन सोरनिबा गोसोखौ लानानै गेलेनाय एक्टरफोरानो मुगैथाव खामानि मावनाय एक्ट्रेसफोरानो मुगैथाव खामानि मावनाय सोरखौबा नाम सुजुनाथ' जों बुङाखै नुनायखौसो जों बुंदों नङा होनबा लोगोफोर नायग्रोना ला माबायदि क्लियारिफिकेसन होदो sanjib बसुमतारीया ओमफ्रायो बै मा होनो बै हिन्जावसायाबो मा क्लियारिफिकेसन भिडिअ होखो नोंथांमोना नायग्रोना ला सानैबो क्लियारिफिकेसन भिडिअ होबाय गोबां मानसिया भिडिअ होबाय जानांगौ आं होआखैमोन आं होनो बादोंमोन नाथाय बुंबाय थादो इउटुबाव नोंथाङा बिसोरनि बागै माने क्लियारिफिकेसन भिडिअ लाबाखै दा आंबो होना होबाय नायग्रोना ला फार्स्टआवनो दे खुलुमबाय रायजो राजाफोर नोंथांमोना गासैबो मिथिदों आंखौ लानानै ससियेल मिडियायाव बहुद दावराव जागासिनो दङ जुरि अफिसियेल बे फेसबुक पेजाव जुरि होननाय सासे सिख्लाया आंखौ बहुद बदनाम खालामदों जों सानैबो रिलेसनाव दङमोन किन्तु जेतिया आङो जुरिखौ मिथिबाय बियो सासे हाबा जानाय सिख्ला आगोलावनो आरो डिभर्सबो जायाखै प्लास बिनिया आगोलनिफ्रायनो गथ' सासे दङ राजा नामा बेनिफ्रायनो आङो बिनिफ्रायनो साइड जाबाय रायजोफोर बेफोरखौ गासैबो मिथिनानै आं बिखौ माबोरै एक्सेप्ट खालामनो आरो आंनि न'खरा मालाबाबो एक्सेप्ट खालामा कारन आं सासेल' फिसाला आं बिबायदि मिथिनानै आं माबोरै एक्सेप्ट खालामनो आरो आं बिखौ खोमसियाव लाखियाखै बिसो आंखौ खोमसियाव लाखिदो रायजोफोर नंगौ रायजोफोर बिखौ आङो मोजां मोनदोंमोन आङो बिखौ हाबाबो लागोमोन किन्तु जेब्ला आङो मिथिबाय बियो सासे हाबा जानाय सिख्ला आरो गथ' थानाय सिख्ला बेनिफ्राय आङो साइड जाबाय लोगोफोर आं बिखौ बुजायदोंबो किन्तु बियो बुजियासै कारन आं बिखौ खोमसियाव लाखियाखै बिसो आंखौ खोमसियाव लाखिदो रायजोफोर बि आंखौ आंनि फट' भिडिअखौ लानानै बियो आंखौ प्रुफ खालामनो सानदों जे आं बिखौ गाज्रि खालामदों आं बिनि केरियारखौ आं गाज्रि खालामदों बिनि माने लाइफखौ आं धंख खालामदों आसलते बाथ्राया बिदि नङा आं जुरिजों रिलेसनाव आं दङमोन किन्तु जुरिजों आङो रिलेसनाव 100% दङमोन किन्तु आङो जुरिखौ मालाबाबो आं सानाखैमोन जे बियो हाबा जानाय आरो बिनिया गथ' दङ आङो जुरिखौ थोयोमोन आङो जुरिखौ गोसो थोदोंमोन जोङो मोनसे एलबाम खालामनायाव लोगो मोनलायदोंमोन बियो मथा मथि 8 मानि आगोलनि खोथा नंगौ आं बिखौ हाबा लानोबो आं सानदोंमोन किन्तु बियो अलरेडि हाबा जाखानाय सासे गथ'बो दङ आं बिसोरनि न'फोरखौ आं माबोरै आं सेफायनो आरो बिथिं आं जाबाय न'खरनि सासेल' फिसाला आं सासे बेचेलार आंहा सासे हाबा जायै आङो सासे सेंग्रा बियो आंखौ लानानै गेलेदोंमोन आंखौ लानानै गेलेदोंमोन मिसा बाथ्रा बुंनानै आंखौ खोमसियाव लाखिनानै दा आगोलनि जितु रिलेसननि भिडिअ माखासे फट' माखासेखौ ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनानै आंखौ थारमाने गोरोन्थि होनना सानदों आंखौ थारमाने प्रमान खालामनो नायदों
रायजोफोरनि सिगाङाव जे आंसो गोरोन्थि नङा बिदि नङा आसलते आरो रायजोफोर नोंसोर बिसार खालाम बि हाबा जानाय नंगौना नङा बिनि गथ' दंना गैया जुदि नंगौबा बिनिफ्राय नोंसोरो बिसार खालाम आं मालाबाबो आं मिसा बाथ्रा बुङाखै आंखौ दिनै जिथु अपमान खालामबाय बिखौ इसोरा नायना दोङो आरो बियो सासे इमान मिसलिया सिख्ला आंखौ हाबा जायै सिख्ला होननानै आंनि गथ' गैया आं सासे बेबायदि होननानै आंखौ इउज खालामबाय बियो बियो गान खालामबाय बियो गावखौनो प्रडिउसार होनना बुंदों बेनिफ्राय आंखौ नोंखौनो आं एक्टर होननानै लाबाय बिदि बेनिफ्राय बियो गावनि रुमाव आंखौ लिंहरो आं थाङा होनना बुंबाबो फैलाय डिसकास दङ माबा मेबि बेनिफ्राय आङो बिखौ मालाबाबो सानखायाखैमोन जे बियो हाबा जानाय बा बिनिया गथ' दङ बिनि आरो डिभर्सबो गैया जे डिभर्सबो लायाखै जेबो लायाखै बेफोरखौ मिथिनानै आं बिनिफ्रायनो आङो साइड जादों नाथाय रायजोफोर बेनिफ्राय 1.5 माह 2 माह जाबाय लासै रिलेसनखौ आं ब्रेकआप खालामबाय आं बिखौ ब्लक खालामबाय बेनिफ्राय खोथा गैया मा गैया समफोर आंनिया हाबा दायो ससियेल मिडियायाव बियो भाइरेल खालामनानै बियो आंनि हाबाखौबो सेफायनो लुगैदों रायजोफोर नोंसोर आंखौ बिसार खालाम आं मा खालामनाया उचित सासे हाबा जानाय सिख्ला सासे गथ' गोनां सिख्ला बियो आंखौ खोमसियाव लाखिनानै दा आंनि हाबाखौ सेफायनो नागिरदों रायजोफोर धन्यबाद खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आं जुरि बर' आङो गिबियावनो नोंथांमोनखौ खुलुमनानै लाग्रोबाय थ' आङो लाइफआव बेबायदि जागोनखौ बा बेबायदि आंनि लाइफआवबो बेबायदि मोनसे भाइरेल भिडिअ फैगोन बा भाइरेल जागोनखौ आङो मालाबाबो सानाखैमोन थ' मा खालामनो दा आंनि गोसोखौ आं हमथानो हायियाव आं बेबायदि खालामदों थ' बेयो आंखौ खोथा होनानै जे गुबुन सिख्लाखौ जे इमान थाबनो जे बियो गनायनानै लागोन आं बेखौ मालाबाबो सानाखैमोन थ' जोंनि रिलेसना ओरैबायदि मोजांमोन खिन्थु आङो साननोनो हाया जे बे आंखौ बेबायदि खालामगोन होननानै थ' आंनि गासै प्रब्लेमखौ मिथियो नोंथांमोननि सिगाङाव मा बुंदों जे आंनि प्रब्लेमखौ बियो मिथिया आं बिखौ खोमसियाव लाखिनानै दोनदों बेबायदि होनदों दायो नायदो सन्जिब बसुमतारिया आंखौ मा होनदों नोंथांमोननिसिम एसे देखायनोसै आंखौ खोमसियाव दोनदों होनदों बियो खुलुमबाय रायजो राजाफोर नोंथांमोना गासैबो मिथिदों आंखौ लानानै ससियेल मिडियायाव बहुद दावराव जागासिनो दङ जुरि अफिसियेल बे फेसबुक पेजाव जुरि होननाय सासे सिख्लाया आंखौ बहुद बदनाम खालामदों जों सानैबो रिलेसनाव दङमोन खिन्थु जेथिया आङो जुरिखौ मिथिबाय बियो सासे हाबा जानाय सिख्ला आगोलावनो आरो डिभर्सबो जायाखै प्लास बिनिया आगोलनिफ्रायनो गथ' सासे दङ राजा नामा बिनिफ्रायनो आङो बिनिफ्रायनो साइड जाबाय रायजोफोर बेफोरखौ गासैबो मिथिनानै आं बिखौ माबोरै एक्सेप्ट खालामनो आरो आंनि न'खरा मालाबा दायो आंखौ एक्सेप्ट खालामनो हाया जेनेबा आंनि लाइफआव आङो रावबो सेंग्राखौ जे आङो बेबायदि थगायनानै बा आङो सिख्लासो बा आङो माबासो आंहा प्रब्लेम गैया जेबो प्रब्लेम गैया बेबायदि बुंफेरनानै जे आं रावबो सेंग्राखौ आङो दिनैसिम आङो बेबायदि फसायनानै आङो लायाखै बा आङो लाइफ टाइम आं बिदि थानोबो हागोन आं जिन्दगीखौ आङो लाइफखौ आङो जुजिलांनोबो हागोन आं हारसिं थानानैब्लाबो मानोना नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ आङो मानि थाखाय आं बे भिडिअखौ होनाय जादों बा मानि थाखाय लाबोनाय जादों आंनि गासै प्रब्लेमखौ आं बिनो खोन्थादोंमोन A to Z खोथा बियो आंनि मिथियो जुदि मिथियाब्ला मानो इमान इमिडियेटलि हाबा खालामगोन बियो बे बाथ्राखौसो नांगौ दा आंखौ सानथामनि आगोलाव गासै अल ब्लक खालामजोबदों आंथ' हायरान जाला मानो थाखाय ब्लक खालामदों आंथ' बहुद भाबिनानै पार मोनाखै स' आङो दिनै खोनादों जे बिहा हाबानि डेट फिक्स जाबाय सिख्लाखौ न'आव लाबोना दोनफैदों बेबायदि होनबाय ओमफ्राय दा बे सिख्लाया जे मिथियामोन नामा जों रिलेसनाव दङ होननानै मिथियामोन नामा सिख्लाखौ आङो दाय हमनो थाङा बास बे सिख्लाखौ बियो मा होननानै बियो गनायनानै लानो हाखो आरो आंनि A to Z प्रब्लेमखौ बिमा बिफाया मिथियो रिलेसनाव थानायखौ मिथियो रायलायनायफोरखौ मिथियो लोगो हमनायफोरखौ मिथियो आंनि रुमाव फैनायफोरखौ मिथियो आंखौथ' बियो जेनेबा सिख्ला होननानै आंथ' बुंना लायाखैना बिखौ फार्स्ट टाइमाव मानसिखौलाय फार्स्ट टाइम लोगो मोनबाथ' आङो बुंना लानो हायाना सब आंनि गावनि प्रब्लेमनि बाथ्राफोरखौ दाथ' आङो बियो जाय समाव आंखौ
प्रप'ज खालामदोंमोन बे टाइमावनो आङो बेखौ मोजाङै बुंदोंमोन दे आङो नोंसोरनि न'खरावबो थांनानै फैबाय बा नोंसोरनि न'खरनि गासैखौबो नुदों आङो इनडाइरेक्टलि बेखौ आं बुजायबाय थादों माने बियो माने मानियाखै ओहो आंनो नोंखौनो नांगौ नोंनो आंदों मिलियो नोंखौनो आं मोजां मोनो बेनिफ्राय बिदि होननायाव खोथाया आगबारिलांबाय आरो आं बुंनाबो लाबाय जे आंहा बिदि बिदि आङो सिगाङो उन्दैयाव आङो हाबा जादोंमोन आरो फिसाला सासे दंमोन खिन्थु जों सानैनि गेजेराव जेबो सोमोन्दो गैला दायो जोङो कर्ट मेरेजबो खालामाखैमोन नालाय बेनिफ्राय आरो डाइभर्सबो जोङो बिदि खालामाखै गामिनिजों जों फोजोबनानै दोनदों आरो लोगोसे बियो मा होनोमोन आंखौ नोंथांमोना खोनासंना लादो खोथाया गाज्रि जागोन मानानै खोथाया गाज्रि जागोन मानानै माबा राजाखौ मोजां लाखियाबानो खोथाया गाज्रि जागोन नांगौ लगायनांगौ फन माने बियो आंनि आगोलनि एक्स बे हासबेन्ड जिथुनिखि आंनि आगोलनि हासबेन्डमोन बेखौबो फन लगायनो होयो बियो मिथियाब्ला बि जुदि मिथियाब्ला मानो फन लगायनो होगोन हो मोनसे बाथ्रा बुंलाय इमान जुदि आंनि जेबो आङो हाबा जानाय बा आंनि प्रब्लेमखौनो मिथियाबा बे मारै आंखौ बेबायदि बुंनो हाखो जे बियो बिखौ खालाम फन जे फिसालाखौ मोजाङै लाखि आङो बुंहरगोन दंहरगोन इफोरबायदि मानो बुंनाय बिदिथ' खोथा जायाना आरो नै नोंखौ नुनायाव हाबा जानाय बायदि आंखौ नुनायावनो हाबा जानाय बायदि गथ'आथ' दुरनि बाथ्रा हाबा जानाय बायदि खोथा नङा गामियाव हाबा जानाय बायदि नुवानो आंखौ बिनिखाय बे आंखौ फसायदोंमोन नामा हाबा जानाय बायदि नुयिखाय आंथ' सब बाथ्रा बुंनानै लादोंना जुदि इमान मिथियामोनब्ला आं जुदि खोमसियाव दोनदोंमोनब्ला दिनै मानि थाखाय बियो बेबायदि बाथ्राखौ रेकर्ड जानांगौ बेफोर बाथ्राया बेथ' बिनिनो भइस ना नोंथांमोन आरो दंबावो बेखौ लामायाव नुबा मानो माथो होबाय थायो मानो रायनो आंखौलाय मा दङ बेजोंलाय मोनजाबाय माबाबो एक्सेप्ट खालामा खारन आं सासेल' फिसाला सासेल' फिसालानो बेयो न'खरनि सासेल' फिसाज्लाखौ आङो मिथिनानैनो नोंनिफ्राय गोजान जानो नागिरदोंमोन मिथिबाय आं नोंनिफ्राय न'खरनि सासेल' फिसाज्लानानैनो आङो नोंनिफ्राय गोजान जानो लुबैदोंमोन खिन्थु नों मानियासै आंखौ दिनै नों आंखौ खोमसियावसो दोनदों होनबाय आं माबोरै एक्सेप्ट खालामनो आंखौ एक्सेप्ट खालामनो हाला लाखियाखै बिसो आंखौ खोमसियाव लाखिदो रायजोफोर नंगौ रायजोफोर बिखौ आङो मोजां मोनदोंमोन आङो बिखौ हाबाबो लागोमोन खिन्थु जेब्ला आङो मिथिबाय बियो सासे हाबा जानाय सिख्ला आरो गथ' थानाय सिख्ला बेनिफ्राय आङो साइड जाबाय लोगोफोर आं बिखौ बुजायदोंबो खिन्थु बियो बुजियासै खारन आं बिखौ खोमसियाव लाखियाखै बिसो आंखौ खोमसियाव लाखिदो रायजोफोर बियो आंखौ आंनि फट' भिडिअ'खौ लानानै बियो आंखौ प्रुफ खालामनो सानदों जे आं बिखौ गाज्रि खालामदों आं बिनि केरियारखौ आं गाज्रि खालामदों बिनि माने लाइफखौ आं धंख खालामदों आसलते बाथ्राया बिदि नङा आं जुरिजों रिलेसनाव आं दङमोन खिन्थु जुरिजों आङो रिलेसनाव 100% दङमोन खिन्थु आङो जुरिखौ मालाबाबो आं सानाखैमोन जे बियो हाबा जानाय आरो बिनिया आंखौ मा होनदोंमोन हाबा जानायबाबो कुनु खोथा गैया बेफोरबायदिबो बाथ्रा बुंदों आरो इनिफ्राय ओरैबो बुंदों हाबा जानायालाय मा गोदोर बाथ्रा आङो बहुत खोन्थाना लादों बेखौ सब बाथ्रा बुंनानै लादों हाबा जानायानो गोदोर बाथ्रा नङा सबनि लाइफआवबो मोनसे माबा थाखायो
माने जानो गोनां प्रब्लेमा थाखायो आं बेखौ आङो एक्सेप्ट खालामगोन बिदि होनदों आंहाबो मिचुर जाबाय नालाय बेफोरबायदि बुंदों बियो हा बे टाइमाव इनिफ्राय दायो जाहैबाय मा खोथाया आंसो बेखौ उल्टा आंसो माने बेखौ ब्लेकमेल खालामदों बा माबादों बेफोरबायदि बुंदों आरो दहायबो फंसे माने आन्टिजों रायलायदों आं बिनि बिमा आन्टिजों रायलायदों जे आन्टिया बुंदों मा नों आंनि फिसालाखौ बरायनासो लादों आरो इमान गिदिर फिसाला इमान मिचुर जानाय सासे सेंग्राखौ आङो पटायनानै लानो हागोन ना आङो बरायनानै लानो हागोन ना बेखौ ना बेहाय गियान गैया नामा ना जेबोखौनो रोङा नामा बियो आं जे बेखौ पटायनानै लागोन मा बाथ्रा बुंनो फैदों आं बहुद दुखु मोनदों जाबाय आं बेखिनिखौनो बुंनानै नोंथांमोननि सेराव खुलुमनाय जासिहरबाय गोजोन्थों लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय आङो बुंनांगौ खोथा गैलायला नोंथांमोना जुरिनि बुंनायखौ लानानै सन्जिब बसुमतारी एक्टरनि बुंनायखौ लानानै मा बुंनो सानो नोंथांमोना भिडिअ गेजेरजों क्लियारफाइड हिसाबै नोंथांमोना भिडिअआव बुंलांबानो जाबाय आरोना आंहा गेजेराव हाबसननानै सोरखौबा रायनांगौ सोरखौबा जावनांगौ बेफोरबायदि नङा आंना जास्ट नैबे फर आपडेट्स आरोना नोंथांमोननि थाखाय बुंबाय थादोंमोन मानो होआखै भिडिअखौ गासिबो होदों गासिबो माबादों होननानै दा नोंथांमोना बुंबाय थानायनि थाखाय आं होनाय जाबाय आरो नोंथांमोना आंनि WhatsApp नाम्बारखौ बिबाय थायो नोंथांमोना WhatsApp नाम्बारखौ लानो थाखाय आंखौ फेसबुकआव फल' खालामनांगोन ओमफ्राय मेसेज खालामनांगोन आंखौ अब्लासो आंनि WhatsApp नाम्बारखौ मोनगोन इउटुबाव डाइरेक्टलि आङो नोंथांमोननो आंनि WhatsApp नाम्बारखौ होनो हाया नङा मानो होनब्ला गोबां मानसिया मोजांबो नायो गाज्रिबो नायो दा नाम्बारखौ होनानै कमेन्टनि गेजेरजों होनानै नाम्बारखौ लानानै सोरबा सोरबा बेफोरबायदिनो ब्लेकमेल खालामो माबा माबि खालामो बेनिखायनो होनो गियो आरोना नाम्बारफोरखौ आंनि WhatsApp नाम्बारखौ जायफोरा नांगौ सोरनिबा न'खराव जानाय जाथाय इम्पर्टेन्ट खामानिनि थाखायसो आंनि नाम्बारखौ मोनगोन जास्ट नोंथांमोना टाइम पासनि थाखाय आंनि नाम्बारखौ मोना बुजिबायना फेसबुक मोनसे खुलिदों नामखौ आङो गाबोन खोन्थाहरगोन नोंथांमोननि सेराव कमिउनिटि पस्ट खालामना होगोन बेयाव नोंथांमोना आंखौ फल' खालामनानै आंनि नाम्बारखौ बिहरबानो जाबाय दै अके ओमफ्राय भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो मा बुंनो सानखो नोंथांमोना एसे फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर जागोन अब्ला बेनोसै मा बुंनो सानो कमेन्ट खालामदो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय भिडिअखौ नायदों एसे फोरमायहरदो मोजां मोनोब्ला लाइक खालाम भिडिअखौ शेयार खालाम ओमफ्राय हाजारसे नोंथांमोना सापर्ट खालामदो आंनि चेनेला थाबैनो 100K साबस्क्राइब जानो थांगासिनो नोंथांमोना सापर्ट खालामनानै होब्लानो जाबाय आरोना अके नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय बेकग्राउन्डआव भिडिअआ एसे क्वालिटिया खाराब जासिगोन बेकग्राउन्डआव माबा नालाय मा होनो गोजाननि सेहेराया माने बोरैबा खाराब नुयो बेलेगाव थांनानै भिडिअ बानायबा एसे मोजां नुयो क्वालिटि भिउआ एसे मोजां जानांगौ अब्लाना भिडिअनि क्वालिटियाबो 4K HD बेफोरबायदि उथियो आरोना दे अब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन लोगोफोर बाय